खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 एप्रिल रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मोजां हाबा मावनानै समाजाव मान होजागोन। नखराव बयनिबो खुसि फैगोन। बृष राशि। जिउनि थांखिसिम सहैनो थाखाय लोगोआ नोंथांखौ मदद खालामगोन। गोसोआ थुलुंगाखांगोन। मिथुन राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांनायनिफ्राय बांलांगोन। दसे समबो जिरायथेरनो मोनै जागोन। कर्क राशि। गोसो सिंनि बाथ्राखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। सिंह राशि। नोंथांनि नाजानायनि गेजेरजों नखराव धोन गोसारगोन। थाबथाना थानाय जेंनाया जोबस्रांगोन। कन्या राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव रांखावरि खहा जागोन। गोबां दुखु जारला सहायनांनो हागौ। तुला राशि। नोंथांनि गथ'आ आनजादाव गोजौ मासि लाना उथ्रिसार जानो हागोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि। सानै हयै रांखावरि बाहायनाया गाहाम जागोन। बेफार फालांगियाव खहा गोनां सान जागोन। धनु राशि। मानिबा जाहोनाव गोबां मुवा बेसादफोर बायनांनो हागौ। आखायाव रांखावरि थानाय नङा। मकर राशि। जायगा दाबसेयाव दिदोमै थानो सुखुनाय नङा। बायदि खामानि मावनो लुबैगोन। कुम्भ राशि। हरखाबै बेराम आजारजों नाख्रेबजागोन। नोंथाङा गोबां खस्थ' मोननो गोनां जागोन। मीन राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों नांलाय खमलाय सोमजिगोन। सोमोन्दो नागारलायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।